माने मा गोसोखांनानै मानसिखौ बे एन्टारटेनमेन्ट फंबायखौ मानो बेफोरबायदि फानाव खोलैनो आरोखि मा बिदिबो जायो नामा एसेबां मानसिफ्रा गोसो गाज्रिनि मानसि थायोना जेनेबा बिसा नंखाथारा आरो जाय बे सिख्लाया रायलायदों बेबो बिराद गिदिर बुहुल ना बे सिख्लानिबो बुहुल दं थाखानि थाखाय नोङो जुदि बेफोरबायदि खालामबाय दिनै दा जुदि एन्टारटेनमेन्ट वाला फंबाया जुदि बेनि सायाव जुदि नोंनि सायाव जुदि बेफोरबायदि नंखायखौ नंगौ ना रायलायनायनि थाखाय जुदि नोंखौ केस होयोब्ला मा जागोन नों जेराव 3000 मोनदों नों बिनि डाबल गुन थांगोन माथो नोंनाव फैसाया स' बिराद दुखुनांथाव जादों आं माने केसखौ मिन्थियाखैमोन नालाय ओंखायनो आं बिदिखौ होआखैमोन आं दा केसखौ मिन्थिनायखाय आरो कल रेकर्डिंबो रायलाय एन्टारटेनमेन्ट फंबायनि आं रायलायनायखौ मोनफिननायखाय आं दा केसखौ माने बुंदों आरो मानसिखौ जिबनाव बेबायदि फानाव दा खोख्लै नंखायदायाव मानसिखौ फासिदांला जाय खैफोद खालामनो नाजायो नोंनो बयनिख्रुइबो गाज्रिसिन नों खैफोदाव गोलैगोन भुगिनांगोन बेखौ मोनथिना लाखा मानोना इसोरा बयजोंबो समान इसोरखौ गि होनदों मानसिनि सुथुरखौ दा गि होननाय मोनसे बाथ्रा दंखायो मानसिनि सुथुरखौ दा गि इसोरखौ गि मोनथिबायना इसोरखौ फोथायनानै नों खामानि मावबाय थायोबा मानसिनि सुथुराव नों जेननांगोन बे आरो दिनै नोंसोर बेफोरबायदि पाप खामानिखौ मानो मावनो नागिरदों जेनेबा बे फंबायखौ मानो थाखाय बेफोरबायदि ब्लेम होनो नागिरदों माबा मोनसे देहाजों सोमोन्दो थानाय बेयाव बिदि खालामनो नाङा मानसिखौ बिदि बिराद गिदिर पाप ना स' मानो थाखाय बोरै जादों नोंथांमोना निसय गोबां मानसिफोर गोबां मानसिया नुवाखै स' बिनिखायनो आङो माने एन्टारटेनमेन्ट माने फंबाया जेन' बिथाङा माने दाया नंखाथारा नालाय ओंखायनो नोंथांमोन होनायदों आं मानोना बेखौ फासायदों मानसिफ्रा माखासे मानसिफ्रा एन्टारटेनमेन्ट वाल फंबायखौहाय दायाव खोख्लैनो नागिरदों फान्दायदों थारमाने फैदो अब्ला सोरखौ बादि फान्दायलायदों मानि थाखाय आं नोंथांमोननो कलेजखौ होगोन ओइ मैखोम गुन्दा आं होनदों बे मैखोमनावहाय आथिया सेरबा बाहायनांलाय सोर एन्टारटेनमेन्टखौ होनदों बे हिन्जावालाय बाबु थेख्लानो प्रफाइलबो गैया जेबो गैया प्रफाइलानो बे हिन्जावनिखासो रंगिना ना मा बिनिखासो प्रफाइलानो दम गैया होनखाबायना रावबो आं दा मानसिनि न'खराव दं नालाय ओंखायनो एसे बारा गोसा रायलायनो हायासै आरो आं रायजोबो नङाबा आं मोजां रायलायखाया जेबो प्रफाइल पिक्सार मोजां गैखायानो ओरै मोनथामल'खा मैखोम हेकार्स होनदों जायखौ मैखोम हेकार्स नै बे भिडिअखौ गावनो हरबाय आंनो एन्टारटेनमेन्टजोंबो जादों होननानै दा बे आंनो बे भिडिअखौ हरफिनबाय आरो ना रायजोफोर दा बे मानसिखौ नांगौ आंनो प्रफाइलथ' गैखाया नालाय गावनि निजा प्रफाइल गैखाया दम गैखाया नालाय बे 300 फल'वार्सल' दंखायो नै मैखोम हेटार्स होनदों जायखौ थैखागोन बे आं बुथारखागोन बेखौ लोगो मोनथों थुब्ला दानखावनायबा मानिखाया आं बेखौ लोगो मोनफ्लांबानो केसा बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रियाव थांगासिनो दङ आंहालाय नै सोरबा बिसमुरि रंगिनाखौ जादों दा ओमफ्राय आं नायनोसै आरोखि ना आंथ' बे रंगिनाखौ आं गाबोन लोगो हमगोन आंनि जुदि फन हमाबा आं गाबोन न'आव थांनानै लोगो हमहैनाय जागोन बे रंगिनाखौ सिदा खोना बुंहरखाबाय आं रंगिना नोंहा आंनि नाम फानदोंना एन्टारटेनमेन्ट आं नोंखौ जादों एन्टारटेनमेन्ट आरो बे मैखोम गुन्दा हेकार नोंखौ दाथारखायो आं मा खालामो सिदा सिदिखा बे मैखोमखौ मोनबा मैखोमाथ' बयजोंबो सुथुर मिथिखायो फेसबुकाव आंनि अनेक कमेन्ट फैगोन मैखोमनि बयबो सिख्लाफोरखौ लानानै भिडिअ भाइरेल खालामग्राखा ओमफ्राय आं दा रंगिनाव फन बुगोन ओमफ्राय दा रंगिनाया मा होनहरो जुदि फन हमाबा आं गाबोन थांगोन बिसिनाव आं दा फन बुगोन दानो नोंसिनि सिगाङावनो फन बुनानै रायलायगोन आं दहाय सेभ खालामना दोनखायो र' दा रायलाय सिरि खोनासं आं खोनासंनो सोरनावबासो थांदों फना र' ग्लासा फांजोब गारिया नायनां आं मानियालै मा खालिबो हेलौ औ रंगिना खोथायाथ' बिराद देरबायलै नोंथ' बिराद जारला खालामबाय आंखौ बिराद फेसबुकाव भाइरेल जागासिनो दङ नोंखौ जादों होननानै आरो आंहा हिनजावजोंबो रायजा हरगासिनो दङ आरो न'खरजोंबो रायजा हरगासिनो दङ आंहा नोंखौ जादों होननानै आच्छा मा हिसाबै जेन'बा नोंसोर आंखौ बेबायदि खालामबाय थाखो दे बुं आं नोंनि मा दाय मावदों आं नोंखौ मा खालामदों जेन'बा दे बुं माबा मैखोमखौ नोङो सिगाङाव भिडिअ माबा होगारदोंमोनलायनो बेखौनो बियो आंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों मारै नोङो गोदो माबा मैखोमखौ सिगाङाव माबा गाज्रि माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो आंखौहाय फैसा 3000 होनानै बेबायदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों आच्छा दासो बुजिबाय आं खोथाखौ माने आं गोदो मैखोमखौ मोनसे टाइमाव इउटुबाव हगारदोंमोन नालाय बे मानसिफोरखौ भाइरेल खालामनायनि सायाव ओमफ्रायहाय नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि बुंहोदों ना माबे माने मा होननाङा ना आंखौ बिदि आं मिथिगौ बे बुंनो थिनबाय नालाय आं बुंबाय आं बिदि भिडिअ माबा भाइरेल खालामगोन मागोन आं मिथियाना माने भाइरेल खालामा नोंसोर मिथिखायो बे मैखोमखौ होमबा नोंबो मैखोमनिसो लोगो ना मारै मैखोमजों लोगो नङा सिगाङाव माने रायलायलाबायोमोन एसे आच्छा होमबा मैखोमासो नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ एन्टारटेनमेन्टजों जाजादों होनो थिनदों आरोखि ना मा खालिबो ओइ मैखोम अबाव दं नोंलाय गयदा आंथ' लोगो हमनांगोनलै नोंसोरखौ आं मा खालिबो होनखाबाय आं हानाय नङा खिन्थु आं बिराद डेन्जार जों लोगो दा हमसै माने आंहा एसे उसुबिदा जागोन ना मानो मा दायाव
माने आं हौवानावसो फैबाय हौवानाव फैबाय आंथ' बिदि होनजायाब्रा आंथ' नङै खोथाखौ आं बिदि बोरै होनजानो जेन'बा माने मैखोमखौ आं मोनसे टाइमाव बुंहरदो बा आंलाय मा मिथिगौ आंनो बिदि बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय मा मैखोमनि नाम्बार हर आंनो दानो हर ओइ लालाय हर नोंनाव मैखोम नाम्बार दं दा औ दङ हर ओइ लालाय सुइट ला मैखोम नाम्बार लालाय दे हनै दे नाम्बारा खिथा दे नांगौ आंनो आं मानियालै मानसिखौ होमबा नों फैसाखौ लादों आरो बेनिफ्राय 3000 ओमफ्राय आंखौ बिदि बुंदों आरो नोंबो ना मारै नों बिदि बुंनो नाङाब्रा आंनाव आजां गाजां आहा बेसेबां बुग्राम जायो बेबायदि आच्छा माने आङो मोनसे टाइमाव आं मोनथिया रायजोफोर माने मैखोमखौ आं मोनसे टाइमाव मानसिफोर भिडिअ भाइरेल खालामग्रा हिसाबै आं बेखौ बुंदोंमोन हा ओमफ्रायहाय बे सिख्लानो बे 3000 फैसा होनानै आंखौहाय एन्टारटेनमेन्टजों जादों होननानै बे आंखौ भिडिअ बुंनो थिनदों दा फुरि हिन्जावा बुंना लाबाय बे खोथाया सैथो नङा दे खिथाला खिथा नङाबा लोगो मोनगोन होनखाबाय आं नंगौ आं डाइरेक्ट बुङो दे ओइ नाम्बारा खिथालै नाम्बारा लादो दे खिथा नाम्बारा 7349 7349 59 734959 औ 734959 ओमफ्राय 6810 6810 जायासै ना सुमित 6810 स्क्रिनशट होनानै लाबाय नाम्बारखौ 6810 ना मा होनदों औ ए लास्टआव 0 दंबावो दा गोसोआव ला मिथिबाय बेमोल जायखिजाया खिन्थु होनखाबाय आं जुदि बायसान्स माबा मोनसे जानांगौबा आं लोगो हमजोबनो गोनां जागोन खिन्थु आं होनखाबाय आं बिदि नङै खोथाखौ आं बुंजाया दे मिथिबाय नानि होनखायो आङो नोंबो बुंनो नाङामोन बे बाथ्राखौ नोंबो सानै हनै बुंनांगौमोन मिथिबाय नों बे मानसिखौ मिथिखागौ भिडिअ भाइरेल खालामग्रा मानसि होननानै आंखौ माने बे आंखौ गाख्लायनो बायदिसिना होनदों ना मा होनदों नों बिदिनो गावखौ भिडिअ गाज्रि भिडिअ खालामनायनि बिदि बुंनो थिनदों आरो आंखौ ओमफ्राय आं जेबो मिथिला बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय आंलाय ओरैनो खेलायदोंसो सानदोंना ओमफ्राय आंबो बुंबाय आंखौ नालिखौ गाख्लायग्रा क'क्राझाराव सोर बिलाय नालिखौ गाख्लायग्रायालाय दं नामा सोरबा गाख्लायग्रा नायनां बिगुरनि आं मानियालै बे मैखोमखौ ओइ मैखोम दंबा फैलाय माखालिबो बुथारलां नोंखौ दाबो बिगुर बुथारफैयो आं नोंखौ माखालिबो सिथोब सेयाथ' दोबो थैगोन आंबो थैगोन थुब्ला दानखावगोन आं माखालिबो बुथारफैगोन आं नोंखौ माखालिबो सिदा होनखाबाय आं दानबावबायसो साला हिनजावा बे र'